आङो गिबियावनो आंनि मोजां गाज्रि गासिखौबो नागारनानै एबा हामलायनानै दिनैनि शिवरात्रि ब्रत खुंनायखौ आं जोबोरैनो मोजां मोनदों आरो बेबादिनो आं खुंबाय थाबोयो। नै फैयै दिनै फ्राय आं खुंनाया आफा थैनायनि उननिफ्राय 13-14 बोसोरसो जाबोबाय। दा आफानि दिनाव नैबे मन्दिरखौ मावनो हायाखैमोनबाबो आंनि दिनाव आं बहुद मानसिनिफ्राय अनसुंथाइ मोननायजों लोगोसे गामिनिल' नङा मालाय गामिनिफ्रायबो आं अनसुंथाइखौ मोनदों आरो जोंनि नैबे जायगाल' नङा एबा जोंनि तामुलपुर जिल्लानिल' नङा आं क'क्राझारनिफ्रायबो मोननाय दङ एबा माजबाद धेकियाजुलि बेफोर थिंजायनिफ्रायबो मोननाय दङ। दा आं गासै भक्त फिसाफ्रा जेरैबायदि आंनो अनसुंथाइखौ होदों बे अनसुंथाइ मोननायजों लोगोसे आं दा गुरु मन्दिरखौ लुफुंनो हादों। दिनै गुरु मन्दिरखौ आंजों लोगोसे मावफानायफोरखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आं रोजा आंनि गोसोनिफ्राय आं बिसोरखौ साबायखर बावदों। जाहाथे दिनै आरो नैबे जिथु आर'नाइ होदों बे आर'नाइ आगर एरनाय बिसोरनो आङो आंनि लोगोआनो मावदों। दा आंनि लोगोआनो मावदोंब्लाबो आं बिसोरखौ आर'नाइजों आं बिसोरखौ बरायदों। जाहाथे बिसोरबो आरो साबसिननिख्रुइ हामसिन आरो हालांबावथों होननानै आंनि गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों आरो आङो इसोरफोरनिसिमबो आङो रायथिदों। जाहाथे बिसिनि जेरैबायदि नैबे गुरु मन्दिरखौ लुनायजों लोगोसे मावजेननायनिफ्रायबो आंनो सहाय होदों। थाखा फैसाजों सहाय होनो हायाखैबाबो मावनाय दांनायजों सहाय होदों। दा आङो बेखिनिखौनो दिनै शिवरात्रि बर'आव सिबिनायाव जेरैबायदि मानसि नुजाफैदों आरो फैदों आं गासिबखौबो बयनिसिम गासिबखौबो मोजां गाज्रि हामलायनायखौ बावहरनानै आङो जोबोरै मोजां मोनदों आरो आं बिनिख्रुइ साबसिन आरो खुंनो हाबावथों आरो इसोराबो आंनो बोनानै होथों गासै भक्तफोरखौ। आं बेखौनो सानो आं थैनानै थांगोन, आं थैनानै थाङोब्लाबो बे गुरु मन्दिरा जाहाथे थांनानै थायो आरो बेखौ सिबिग्रा आरो पुनर गोदान जाहाथे ओंखारफिनो। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथि आं दिनै सानसेयाव गिबियाव आङो दहाय गंगा फुजा होबाय। गंगा फुजा होनानै आङो शिब मन्दिरखौ एसे फोसाबबाय। थारमाने बावथाय बावनांगौ नालाय लाइजाम फाथालि बावनांगौ। बिनि उनाव आं गासैबो गुरु मन्दिराव थारमाने लाइजाम फाथालि बावनानै दोनथ'नानै आङो आरो जयग' होबाय। जयग'आव गासै नुजाफैनाय भक्तफोरखौ गासैखौबो लानानै आं रायजोनिनो होखायो आरो रायजोनि जानानै होबाय। आरो बिनि उनाव आं दा नै आरो लिंग'आव मन्दिर सिङाव आं लिंग'आव आरो फुजा होबाय। बे हाबाफारियाव बेसेबांसो भक्त बिथांमोना बा सिबियारि बिथांमोना बाहागो लादों? बेयावथ' थारमाने दा गासै दङ गैया नङा ओरैबायदि आरो बोसोरफ्रोमबो बेबायदि बोसोरफ्रोमबो जायो। फैबाय थानाय समाव बेबायदिनो सिबिलांगोन। बेबायदिनो बोसोरै थारमाने शिवरात्रि तिथिब्ला बेबादिनो जायो। आरो नै बिजय दशमियावबो आङो आरो बेखौबो होयो आरो।